बिलखौ लाबोथ'नो नांला होननानै बुंबाय। बिनिफ्राय बिसोर लामा गैयै जादों आरो बिनिफ्राय लामा गैयै जानायाव बिसोर डाइरेक्टलि राजखान्थियारि भाबै बिजेपि जों ज' जानानै मावबासो जाफुंगोन होननानै बिथांमोना बे थांखिखौ लादों। आरो बिनि बादै बिथांमोना सम्पूर्ण भाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो चिफ मिनिस्टारजों रायलायनानै खामानि मावलांगासिनो दं आरो जायनि गेजेरजों दिनैहाय अर्डिनेन्स जारि खालामनानै बिसोरनि काउन्सिला दा गायसनजानायनि लामायाव दङ दानो आरोखि। थ' बिसोरनि जाहोना जाहैबाय बे आरो बिसोर फ्रास्ट्रेसन जादों आरो आं सानो जोंनि मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मोनबायदि बिथांमोनहा खालि माबा मोनसे जाखांनायनि उनावल' खोथाखौ साननानै बायदिसिना बुंबाय थायो। नाथाय बिसोरो मोनसे समाव एमपिमोन, दिनैबो बिथांमोननि खोथाखौ बयबो खोनासङो। माब्लाबाबो बिसोरनि जेंनाखौ लानानै बिसोरो सिन्ता खालामफेराखै, बिसोरनि जेंनाखौ लानानै सोरबा चिफ मिनिस्टारजों हिमन्त बिश्व शर्माजों रायलायफेराखै। गतिके बिथांमोन बायदिया जेब्ला बड'लेण्डनि बायहेरायाव थानाय मानसिफोरखौ खबर लाया, बड'लेण्डनि बायहेरायाव थानाय बर'फ्रा माथो खालामबावनांगौ जाखो? गतिके बे जोंनिनो गोरोन्थि। जोंनि लिडारफोरनि सायाव जुदि खुनु मिजिंखौनो खालामनो हालाब्ला आरो जायफोर दं बिसोरबो जुदि बिसोरनिखौ खालामनो नाङा होननानैसो बुंग्रा जाबायब्ला बेवहायथ' बिसोर उफाय गैया। ओंखायनो बेवहाय आं रावनिबो एजेन्ट जानानै खामानि मावनायनि बाथ्रा गैया। हिमन्त बिश्व शर्माखौ आङो रेसपेक्ट खालामो। मानो 2001 मायथाइनिफ्राय आं बेजों एमएलए हिसाबै दंबोयो। 2004 मायथाइनिफ्राय बिटिसि एकर्डखौ जों सानैजोंनो इमप्लिमेन्ट खालामनायाव खामानि मावबोदों। दिनैसिम डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बिजेपियाव थानायावबो बिटिसि ओनसोलनि जौगानायनि थाखाय गासिबो खामानि दामानि मावनायाव जोंखौ मदद होदों। जोंखौ राजखान्थियारि भाबै राष्ट्रीय पर्यायावबो जोंखौ परिचय होदों। जोंनि हाग्रामा महिलारि बिथांखौ मालाबा मनमोहन सिंह प्राइम मिनिस्टारजों फज'फादों स्टेजआव, मालाबा सनिया गान्धीजों फज'फादों, मालाबा बियो नरेन्द्र मदिजों फज'फादों, मालाबा अमित शाहजों फज'फादों। बिथाङा गावनो जिरायफैयाखै बिथांमोनजों। आरो दिनै बेफोरबायदिनि गेजेरजोंसो जोंनि हाग्रामा बिथाङाबो बयजोंबो सिनायजादों बा जोंनि बड'लेण्डआबो मोनथिजादों। गतिके बेबायदि जोंनि थाखाय समस्त राजनैतिक भाबै मोनसे सिनायथि होनाय, मोनसे पजिसन होनाय, बिनि उनाव टटेल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जौगाथायनि बेलायाव इउनिभार्सिटि, इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज बेफोरखौ मावनानै दिनै थाखा फैसा बायदिसिनाखौ बाजेटनि अनगाबो हरनानै जिखिनि मदद खालामबोनाय, बेफोरखौ जों बेफोरबायदि फंसे माबा मोनसे खारनाव फंसे बाथ्राजों एथ' गाज्रि बुंनाया उचित नङा। बरन्स आं मोनथिगौ जे मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङाथ' बेक्तिगत भाबैबो बिथांनि माखासे अननाय आरो मदद दं बिनि बेक्तिगत जिबनावबो, राजनैतिक नङा बियो, बेक्तिगत जिबनावबो। खिन्थु आंथ' बेफोरखौ जेबो बुंनो थाङा। अब्लाथ' बेखौ आं बांसिनसो बुंनो हायो। गतिके बेफोर जेबो नङा आरो उपाय गैया, सिनियर मानसि दा बुंबाय आरो माथो खालामबावनो। सर बेनि सायावबो होनो कि सानसुमा खुंगुरा दाथ' नोंथाङा मिथिगौ कि बिथाङा गोदान मोनसे अर्गानाइजेसन दादों बड'लेण्ड सोमावसारनो थाखाय। क'क्राझाराव मोनसे खौरां मेलावबो अजद होदों कि नङा, बे खोथाखौ होनदों कि जेलासिम बड'लेण्डआ जाया थैजासे बड'लेण्डनि थाखाय खामानि मावलांगोन आरो जेलासिम बड'लेण्ड मोना। नङा, नाय, मोनसे सोमावसारनाय बा मोनसे रायजोखौ दाफुंनायनि थाखाय खामानि मावलांनांगौब्ला बेवहाय जथेस्थ' सेक्रिफाइस खालामनानै खामानि मावलांनांगोन। दा बे बेलायाव दिनै जानला मोनला मानसिया गाव बुंनानै लाबाबो बेफोरखौ मावफुंनो हाया। जोंनि मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया दिनैनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा नङा। मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथांनि बडिनि उनावनो 1986 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सोमावसारनायखौ दैदेननांगौ होननानै बड'लेण्ड बिनांगौनि थाखाय एबसुनि आफादगिरि फाथिदोंमोन। आरो बिनि थाखाय जोंनि बड'फाया गावनि सेल टेक्सनि साख्रिखौ रिजाइन होदोंमोन आरो न'खरखौ गारनानै बियो हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो ओंखारदोंमोन आरो बियो न' बां गारनानै खामानि मावदोंमोन। बिनि उनाव बिथाङा केन्सार जानानै दुखुनांथावै बिथाङा रुंसारि जाबाय 1990 मायथाइयाव। बिनि उनाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि मानगोनां बिथांखौ आफादगिरि हिसाबै एबसुनि सेनियर हिसाबै आन्दलनखौ दैदेनलांनांगौ होननानै बिबान होबाय। नाथाय बिथाङा बड'फाया जि लेभेलसिम लांदोंमोन सोमावसारनायखौ बेखौ दैदेननो हायाखिसै आरो 1993 मायथाइयाव गासिबो कमप्रमाइज खालामनानै कनस्टिटिउसननि सिङावबो जायाखिसै, आसाम एक्टनि आन्दारावनो, आसाम गभर्नमेन्टनि एक्टनि आन्दारावनो, आइननि आन्दारावनो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल होननाय मोनसे सुक्तिखौ खालामनानै बिथाङा कमप्रमाइज खालामजेनदों। बे समावनो हायोमोन, बिथाङा सेंग्रासिनमोनबो, सोबमोन, बोरायाखैमोनबो आरोखि। आरो बड'फाया ओरैबायदि लेभेलसिम आन्दलनखौ लांखाबायमोन, नाथाय बिथाङा बेखौ दैदेननो हायाखिसै आरो बिथाङा फेलें जादों। बिनि उनाव
बे BSc आव दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारिया BSc नि अनगा इसिबां आसामनि बर' रायजो राजाया आरो बायरानि बर' रायजो राजायाबो बे सोमावसारनायाव मदद होदोंमोन आरो बाहागो लादोंमोन मुंख्लंबो जादोंमोन नाथाय मोनसेबो सोदोब BSc नि बायरानि थाखाय बेयाव सोसनाखैमोन बे सुक्तियाव बिथाङा सोसननो हायाखै बेनि उनाव थाबाय थानायनि उनाव बिथाङा माबाफोर हेंथा दंमोन नामा सार बेनि सायाव माबाफोर हेंथा दंमोन नामा हेंथा जेबो गैया बे जाबाय नों नेतृत्व खालामनांगौब्ला सासे मानसिया सर्बस्व त्याग खालामनानै रायजोनि स्वार्थआव खामानि मावनांगोन जेखौ मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारिया बै समाव हायाखिसै बिनि उनाव बिथाङा BSc नि चिफ जाबाय 6 मासावनो BSc एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखिसै बियो बिनि उनाव बे रिजाइन होबाय BSc नि चिफनिफ्राय बाखिखौ मानगोनां प्रेमसिं ब्रह्म बिथाङा चिफ जानानै एसे खुनुरुखुम BSc खौ फाउन्डेसन खालामबाय अफिसियेलि खामानि मावनाय फैसा लांनाय डिपार्टमेन्टेलि BSc आव बहुतखिनि खामानि मावदों मानगोनां प्रेमसिं ब्रह्मनि दैदेननायाव नाथाय मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारिया 6 दानावनो रिजाइन होनानै खारदों बिनिफ्राय बिनि उनाव जों उनाव सोमावसारफिनदों 1992 मायथाइनिफ्राय आरो बिथांखौ जोङो MP हिसाबै आगोलनि दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ जोङो बानायबोबाय थादों माने MP हिसाबैबाबो थानानै खामानि मावनांगौ आरो बिथाङा MP हिसाबै जानानै फैबाय थादों बिनि गेजेराव माखासे डेभेलपमेन्ट जानानै BLT नि सावरायलायनाया जादों आरो 2003 मायथाइयाव सुक्ति जादों बे सावरायलायनायाव बिथाङा जोबजासिम मदद होआखै बिथाङा अपोज खालामनानै फैबाय थादों ओमफ्राय जेबो रल खालामाखै बिनि उनाव थांबाय बिनि उनाव साइलेन्ट थाफिनबाय 1900 माने मा होनो 92 नि उनाव थाङै 2003 आव सुक्ति जानायनि उनाव बिनि उनावथ' सिरि फैयै 2014 निफ्राय माने माबाया मा होनो तेलेंगाना दानायनि उनाव मोनसे गोदान माबाया जाफिनबाय नाथाय बे बेलायावबो बिथाङा जेबो रल गैया जेब्ला MP बिथाङा BPM नि टिकेट मोनाखिसै BPM निफ्रायबो गोजानाव थाबाय बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरजों थाफानानै बड'लेण्ड सोमावसारनानै माखासे प्रग्रामाव बिथाङा नुजाथि हैनायखौ आङो नुदों बिथाङानो दंफायो बिनि उनाव फैयै दाखालि सुक्ति जाबाय नाथाय सुक्ति जाजासिम जेबो बाथ्रा गैयामोन सुक्ति जाखांनानै नै दा आरो आलादा रायजो बड'लेण्डनि बाथ्रा बुंफिनबाय गतिके देख आं थैजासिम बड'लेण्ड मोनागौ माने बड'लेण्ड खामानि मावलांगोन खिन्थु मोनसेबो खामानियानो जुदि जायाब्ला खुगाजोंल' बड'लेण्ड मोननांगौनि खोथाखौ बुंबाय थानानै मा जानो खामानि मावनांगोन मोगथाङाव माबा मोनसे जाफुंहोनांगोन गतिके जाफुंहोयोब्लासो ना फिथाइ थायोब्लासो ना थिग जागोन नाथाय हारिखौ जुदि नोङो दैदेनलांनानै फिथाइखौ जुदि जेबो मोनजाहोनो हायाब्ला होमब्लाथ' हारिया जोबस्रांनायनि बायदि जेबो जाहैनाय नङा नोंनि उनाव सोर दैदेनगोन आरो बिथाङा अलरेडि दैदेननो हाया दैदेननो हाबोआखै आरो दैदेननो हानायमोनब्ला बर'आ खेबथाम एकर्ड जायामोन मानगोनां सानसुमा खुंगुर बसुमतारिनि दैदेननायावनो आं सानो खेबसेनो फाइनाल मोनसे मोजां एकर्ड जागौमोन कारण 1990 आव बड'फाया थैबाय 1993 आव बिथाङा खुनु आन्दलन खालामनो हायाखिसै आरो आन्दलन खालामनो हायैनि थाखायनो फैयै 1993 आव बिथाङा सुक्ति खालामनांबाय आरो बिथाङा सुक्ति खालामामोनब्ला बर' आन्दलना नेचारेलि ओरैनो जोबलांसिगौमोन खोमा आरोखि सार बेहायनो बे सोंथिबो फैयो कि बड'लेण्डआ जाला नामा मानो होनबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो माजबातनि BJP नि मेलाव होनबाय कि जोङो आसामखौ 50-50 जाहोआखै ओमफ्राय हाग्रामा महिलारि आबसु माने प्रमद बर' समनि ओमफ्राय UBPO NDFMI थ' बेफोर बे सुक्तिखौ बेनि थाखायनो बड'लेण्ड जाया होननानैनो साइन खालामो बेसेबां नंगौ सार बे खोथाया नङा देख बेथ' दा समनि बाथ्रा खिन्थु जाया होननाय मा दं गासिबो बुस्थुआनो सम्भब आरो दिनैहाय जिहेतु गोरोबथा फैबाय सेपारेट स्टेटनि डिमान्डमोन नंलाय ओंखायनो सेपारेट स्टेट दाया जासे आलादा रायजो दाया जुदि आलादा रायजो दायालासे जों सुक्तिखौ खालामग्रोबाय नालाय बे सुक्तियाव होनबाय दानि आसामनि इन्टिग्रेसनखौ लाखिनानै बिनि गेजेरावनो बे सभादारा जासिगोन बर' हारिनि राव हारिमु रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि गासिबखौबो लानानै दालाय नङा होनबा बे सुक्तिया आसामनि सिङावनो जायाखै होनबा गतिके बे थाबाय बेनि उनाव नोंनि आलादा रायजोआ माब्लाबा एडमिनिस्ट्रेटिभ कनभिनियेन्सनि कारनै माने प्रशासनिक सुबिदानि थाखायबो मालाबा दाजानो हागौ आरो मालाबा मोनसे राजखान्थियारि मोनसे माबायाव फैनानै सुजुगाव फैनानैबो बे आलादा रायजोआ दाजानो हागौ जिखुनु माबायावनो बे आलादा रायजोआ जानो हागौ एक्चुअलि जोंनि मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायबाय थायो दिनैहाय एक्सेप्ट आलादा रायजो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला माने आरोबाव प्रमोसन जाला मानो होननानै बुङोब्ला गासैबो डिपार्टमेन्टखौनो फ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव फुल प्लेजेड पावार होनाय जाबाय भारत संबिधाननि 7थि शेड्युलाव जोंनि माने रायजोफोरनो माखासे खेमथाफोरखौ स्पेसिफिक भाबै मेनसन खालामनानै होनाय दं बे एखे पावारखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव होदों
कार्बि आंलंनो होआखै NCLC-नो होआखै मेघालयनि 6 शेड्यूलनो होआखै मिजोरामनि 6 शेड्यूलनो होआखै त्रिपुरानि 6 शेड्यूलनो होआखै किन्तु बड'लेण्डनो होदों बड'लेण्डहा निजा विधान सभा दं लेजिस्लेटिव एसेम्बली किन्तु कार्बि आंलंहा गैया NCLC-आ गैया मेघालयनि 6 शेड्यूला गैया त्रिपुरानि 6 शेड्यूला गैया ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआ आसामनि बायदिसिना डिपार्टमेन्टनि सायाव बे डिपार्टमेन्टफोरखौ मावफुंनायनि बेलायाव आरो बे डिपार्टमेन्टनि थाखाय जेफोर आयेन कानुन बिल लाबोनानै आसाम एसेम्बलियाव दानो हायो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलावबो बड'लेण्डनि एसेम्बलियाव बड'लेण्डनो होनाय डिपार्टमेन्टफोरनि सायाव गासिबो आयेनखौ नों बानायजोबनो हायो थाखा फैसा खामानि मावनाय सेंसन बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि जेबो नाङा गावनो सेंसन खालामजोबनो हायो गतिके बेवहाय आरो नोंनो मा नांबावगौ गतिके बिनिफ्राय बांसिन मोननांगौबा बे नामल' नांसिगौ सेपारेट स्टेट मोननो गोनां जेबो गैला बिनाव पुलिस पावार दं फाइनान्स पावार दं बेखौ एबाराव मेकानिजम दिहुननानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाबो कन्ट्रल खालामनो हानाय बे लेभेलाव लाजोबसिगोन DCSP-खौबो दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनो हरसिगोन दा बेखिनिखौ खालामदेरजोबनाय जाबाय बिनाव नोंनो हम पावार फुल प्रेजेन्ट नांगौ किन्तु जोंहाबो गैया इउनियन टेरिटरिहाबो हम पावार गैया एक्सेप्ट स्टेट हमनि पावारा गैया गतिके हमखौ नों मोनगोन माने सेपारेट स्टेट जाथारनांगौबा आदार देन हम आरो फाइनेन्स नोंनि गासिबो डिपार्टमेन्टआनो नोंनाव दंखाजोबसैब्ला नोंनो सेपारेट स्टेट मोननाय मोनैनि खुनु खोथा गैला बे जाबाय जास्ट स्टेटास गतिके बे स्टेटासखौ जिकुनु समावनो जों मोनहैनो हागौ किन्तु दिनै बर' हिसाबै आं बर' रावजों बुंगोन जे जोंनि दानि सिटुएसनखौ नायोब्ला खोथा गैया बाथ्रा गैया इउनियन टेरिटरि नङाब्ला आलादा रायजो जायोब्ला एक्जिस्टिं आर्टिकल 1, 2, 3 हो बेफोरजों जुदि थाङो आरो दानि माने माबाजों जुदि थाङो इउनियन टेरिटरिजों रिजार्भेसन पलिसियाव जों दा जितु 75% रिजार्भेसन पलिटिकेल माबा मोनदों आउट अफ 40 सीटआव 30 जों जेखौ रिजार्भ मोनदों होमब्ला किन्तु जोङो 30% मोनहैगोन आरो 30% बा 40नि 30%आ बेसेबां जागोन जे हार्डलि नोङो 12थानिफ्राय 13था रिजार्भ सीट जागोन 30थानि जायगायाव 12थानिफ्राय 13थायाल' ट्राइबेल बेबो बर'ल' नङा बेवहाय राभा सरनिया टर्निया जि दं बे हाजं ताजं गार' तार' गासिबो बिसोरनि थाखाय जयै 13थासोल' रिजार्भ सीट जागोन दानि 40थायाव जुदि जायोब्ला होमब्ला जेनेरेल सीटआव नों देरहानो हागोन ना हाजोबा आरो देरहानो हायाब्ला बेखौ आसाम बायदि नोङो जायखिजाया गुबुन हारिनि मानसियानो बेवहाय रायजो खुंनानै BTC-खौ सालायगोन होमब्ला नों आरो गावनि बड'लेण्डनि सिङावनो आरोबाव कन्स्टिटिउसनेल प्रटेक्शन नागिरनांगोन हारसाफ्रा दा जेरै आसामाव प्रटेक्शन नागिरदों आरो 6 नम्बर दफा आसाम एकर्डनि इमप्लिमेन्टेशननि थाखाय जेखौ बिसोर दा आन्दोलन खालामगासिनो दं बे अबस्थायाव जों गोलैहैनो हागौ इउनियन टेरिटरियाव खुनु बेबायदि रिजार्भेसन गैया 6 शेड्यूलखायसो जों मोनदों गतिके इउनियन टेरिटरिनि आर्टिकेला बेलेग बे इउनियन टेरिटरि जायोब्लाबो नोङो सेन्ट्रेल बे रिजार्भेसन पलिसियाव नोंनि पपुलेशन रेशियो मथेल' नोङो रिजार्भेसनखौ मोनगोन होमब्ला बे 13थासोल' नोङो MLA रिजार्भ सीट जागोन 30नि बादै दा जोंनो बेखौ नांथ'गौ नामा दा जों हागोन नामा नों जोंनि जितु माने थाथाय जों दा जि अबस्थायाव दं बेखौ नों सोलाय सोल' खालामनो हाया 70%आ गुबुन हारि दंखासै दंखायो थागोन नों 30% नों खुनु संख्या बारायनो हाया नोंनाव मालायनिफ्रायबो बर'आ फैनो गैला नोंनावबो जाला नोंनाव मारै जाबावनो जन्मआनो गैखाया 30%आ 25, 25निफ्राय 20सो जाबोगोन मानो बर'नि बयहाबो साफा साफाल' फिसा खांबाय होमबा सानै सानै थैबा बिमा बिफाया सासे सासेल' थालांगोन ना थालाङा होमब्ला कामिं 30 इयार्सआव जोंनि पपुलेशना 25% फैनोसो थांगासिनो दं बारायला होमब्ला बे बेसेबां साननो गोनां दा ओंखायनो बर'फ्रा दा गोदानै आलादा रायजोनि बेलायाव दानि थाखानाय माने जितु संविधाननि आर्टिकेलफोर बेबस्थाफोर आलादा रायजोनि बेलायाव इउनियन टेरिटरिनि बेलायाव बेफोरखौ जों गासिबो मोजाङै फरायनानै नायबिजिरनांगौनिसो खोथा दंसै बेफोरखौ गरमा गरमि जानानै बेखौ नांगौ बेखौ नांगौ बेखौ नांगौ होनोब्ला बुस्थुआ मोनखांनानै किन्तु मोनजाग्राया मालायासो मोनजागोन आरो बेखौबो साननो गोनां दं आं बे बाथ्राफोरखौ बुंबाय थादों बिदि होननानै आं आलादा रायजोनि हेंथा बुंदों बे नङा आं बुंनाया जाहैबाय दानि आलादा रायजो नङालासिनो आलादा रायजोनि खेमथाखौ जों मोनदों एन्जय खालामनो हादों जों एसेम्बलियाव दं बिधान सभा जों बेखौ माबा गावनो आयेन कानुन बानायनो हायो जोंहा मावफुंनायनि गोहो दं जोंहा बेवहाय 40 जनाव 30 जनानो नोङो ट्राइबेलनि रिजार्भेसन आरो बेवहाय जों जिखि पार्टी राजनितिक हान्जायावनो थायाथों माने खमसे खम बर'आनो जागोन सोरबा राभायानो जागोन माबाफ्रा आरो सोरबा सरनियानो जागोन MCLAफ्रा EMफ्रा
2021 नि जे विधानसभा बिसायख'थि बेयो मा टटेलि ट्राइबेल पलिटिक्सनि उपरावनो डिपेन्ड जागोन नामा? नङा, ट्राइबेल पलिटिक्सनि सायावनो डिपेन्ड जागोन होननानै नङा बे 2021 नि इलेक्शना। इन जेनेरेल आसामाव दा मोनसे मा होनो गोदान मोनसे राजखान्थियारि आबहावा फैदों। बे राजखान्थियारि आबहावा फैनायनि बेलायाव बिजेपिया दिनैहाय एडभान्स मोनसे स्टेजाव दङ। मानो दिनै बिजेपिया माने राष्ट्रीय पर्यायाव नेशनेल लेभेलाव बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव माखासे ओरैबायदि माने मा होनो आदब खायदानि गेजेरजों माने माखासे प्लेनिं परिकल्पना लादों, जि परिकल्पनानि गेजेरजों मानसिफोरनि व्यक्तिगत जिउसिमबो मुलाम्फा जानाय माखासे स्किमफोर दंजोबो। दिनै अरुणोदयनि जे सासे दुखिया न'खरा मान्थलि 850 थाखा मोनगोन, बेफोर जाबाय व्यक्तियानो मोनगोन। अटल अमृत योजना बेमार आजार नायजानो थाखाय गिदिर बेमाराव बिसोरो 2 लाख थाखा मोनगोन बोसोरसेयाव। न'खरसे नङा, न'खरनि साफ्रोमबोआनो दुखिया मानसिया। बिनि उनाव नोङो माने माबा मोनगोन, मा होनो मोनसे आसनि दंबावो अटल अमृतनि बादैबो, मा आसनिमोन बियो, 5 लाख करि मोनगोन। बेबो साबा दंब्ला साबायाबो बेमार जाफ्लाङोबा एक्सिडेन्ट जायोब्ला बे साबायाबो 5 लाख बोसोरसेयाव ट्रिटमेन्ट लानो हागोन। बिनि उनाव नोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होदों, गासिबो आबादारिफोरनो माने फैसा होदों, सोरनोबा माने मा होनो ओंखाम संग्रा सौखा गेसनि माबा सिलिन्डार होदों। बेबायदि अजस्र माखासे, सोरबा हठात फिसाय थैयोब्ला बिसिया फैसा मोननायनि माने आसनि दं, सना 1 तला होनायनि दा जि आसनिफोर लादों, गथ' गथायफोरखौ माने एडमिसन होयोबा दा आरो कलेजाव फैसा नांला। बेबायदि माखासे जेफोर व्यक्तिगत जिबनखौबो माने सुंस'हरनाय आसनि लादों, बेफोरो गमामायैनो मानसिफोरखौ माने जथेस्थ उत्साहित खालामदों आरो बायदिसिना खैफोदनिफ्राय बिसोरखौ बासायदों। गतिके बे ट्रेन्डआ दं। ओमफ्राय अपोजिशनथिं जोङो खुनु बेबायदि लिडार जों नुवाखै नेशनेल लेभेलनिफ्राय लानानै स्टेट लेभेलसिम जायफ्रा बेवहाय राजनैतिक भाबै रायजोनि गोसोखौ बिसोरजों चेलेन्ज खालामनानै जै खालामनो हागोन। गतिके डेफिनेटलि बे इलेक्शनाव आं सानो खुनु जाति जनगोष्ठीनि नङा, गभर्नमेन्टनि दानि जि पलिसि नरेन्द्र मदिनि बे पलिसियासो दिनैनि बे इलेक्शनाव बांसिन माने डिपेन्ड खालामगोन आरोखि, बिनि सायावसो जागोन। सर जेरै हेमन्त बिश्व शर्मा दिनैबो होनदों हाग्रामा महिलारिनि सरकारा हिसाब होआ, बे हिसाबखौ होमारा नामा सर? नङा, नाय बेबायदिथ' आंथ' सलायाखै बिटिसिखौ, आं बायरायाव जि हायो बेफोर खामानिखौ मावबाय थादों। खिन्थु बिटिसियावथ' माखासे बेफोरबायदि कयेकथा सिस्टेमेटिक जेरै मावनांगौ जेरै जानांगौ बेफोर जायाखै। दा बेफोरखौथ' बुङोब्ला गाज्रि बेफोरखौ, खिन्थु खोथाया जाहैबाय मोनसे गभर्नमेन्टनि जिथु एडमिनिस्ट्रेटिभ माने प्रसिडिउर गभर्नेन्स बेथ' आयेन मथेनो थांनांगोन, संबिधानिक मथेनो थांनांगोन। आरो जि जिनिसखौ बिटिसिया प्रपारलि खालामबोआखै आरोखि, किसुमान स्किम लानायाव गाइडलाइन फल' खालामाखै, ओमफ्राय किसुमान बुस्थुफोरखौ माने मा होनो बिटिसि गभर्नमेन्टआ माखासे रुलफोरखौ बानायनानै लायाखै। माने बेफोरबायदि खारननि थाखाय बेवहाय प्रपारलि जेरै जानांगौमोन बेफोर बुस्थुआ जायाखै। आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाया जाहैबाय पेकेजनि फैसा मानि फैसा बेबायदि नुनाय स्किम जायाखै। हाग्रामा महिलारिबो होनदों कि सर जेला फैसा जे बे फैसा मोननांगौ माबाया जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बे 1000 कोटी थाखा मोननांगौ, बेहाय खालि 600 कोटी थाखाल' मोनदों, 450 कोटी थाखा होआखैनो। नङा, बेनि बाथ्राया जाहैबाय दा गभर्नमेन्टनि नियमानो जाहैबाय नों जेब्ला फैसाया रिलिज जायो नोङो माने बेखौ खम दिननि गेजेरावनो इउटिलाइजेसनखौ हरनांगौ आरो। दा बेफोर इउटिलाइजेसनफोरखौ हरनो हायाखै, जेरै स्पेसियेल सेन्ट्रेल एसिस्टेन्ट प्रत्येक बोसोराव 421 कोटी खरि मोनोमोन, खेबसेल' मोनबाय आरो बेखौ इउसि टिउसि हरनो हायैनि थाखाय दिनै 3 बोसोरसो माने 3-4 बोसोरसो मोनाखिसै आरो मा। गतिके बोसोरफ्रोमबो 421 कोटी खरि नोंहा लस जाबाय। दा बेवहाय 1000 कोटी 600 कोटी अलरेडि फैसा हरबाय, नाथाय इउसिया फैजोबाखै। दा इउसिया फैनि थाखाय नोङो दा 400 कोटीया नोंहा लस जागोन उनावहाय जेन'बा। बेबायदिनो आरो गोबां माखासे माने स्किमफोर दङ, माने मा होनो 14 फाइनेन्स 5 फाइनेन्स बेफोरबायदि फैसाफ्राबो माने दाबो माने प्रपारलि माने खरसा जायाखै। आरो कयेकथा गाइडलाइन फल' खालामैनि थाखायबो दिगदार जादों, जे बारे बारे कमप्लेन अबजेक्सन अडिट अबजेक्सन बेबायदि माखासे बाथ्राफोर दं कयेकथा। गतिके बिथां बुंनाया नंद्रायै नङा, बेबायदि कयेकथा बिटिसियाव जादों। आरो बिटिसियाव प्रपारलि जिहेतु अफिस खामा, इएमफ्राबो अफिस खामा मा खामा, गतिके बेथ' एथ' सस्ता नङा। सामफ्रामबो गभर्नमेन्ट मोनसेया रान खालामनायाव खामानि थायो,
खिन्थु मास मोनसेयाव जुदि खेबसेल' थाङोबा जोंनि इएमफ्रा माने अफिसाव मायाव होमब्लाथ' बोरैथो फल'आप जानो इएमनि साइन नङाबानो जाया मायावबा फाइलखौ बिसिनि एप्रुभेल नङाबानो जाया खिन्थु बेफोरखौथ' नुबोनाय बाथ्रा बयबो आं बुंनाय बाथ्रा नङा कयेकटा लेप्सआ गैया नङा दङ जोबथा सोंथि सार नोंथाङा दा बाहा दङ ना आं दा जेरावबो गैथ'आ आंथ' बिपिएफ बिजानो दंमोन खिन्थु दा आंनि जिथु कनसाइन्स आंनि बिबेक बे बिबेकआ बिपिएफनि जिथु साननाय हनाय खामानि मावनाय दा आरोखि जोंनि दैदेनगिरिफ्रा आङो बेवहाय एकमत जानो हायाखै गतिके एकमत जानो हायैखाय आं आरो बिपिएफनि खुनु हाबाफारियावबो आं बाहागो लायाखै आरो कयेकटा बिसयाव आगोलनिफ्राय नोंथांमोनाबो नुबाय थादों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिटिआर एकर्डनि माखासे क्लजफोरनि इमप्लिमेन्टेसन माने बेफोर बेलायाव माने बिपिएफआ एसे संगात जाबोदों हरियास आं फिल खालामदों एमपि हिसाबै जे बेफोरखौ खामानि मावनांगौ आंनि दायित्व गतिके दायित्व हिसाबै जेखौ बिपिएफआ लुबैया होमब्लाबो आं बेखौ मावनाय जादों बे खामानिफ्राव आं दा मावगासिनो दङ बे हिसाबै आङो दंथ'यो गतिके राजनैतिक भाबैथ' दा गोदान मोनसे माबा फैदों आबहावा बिटिसिआव जे बिजेपिआ गावसोरनो सरकार बानायगोन होननानै दा फोसावबाय आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अलरेडि केम्पेन मिटिं आरम्भ माने खालामबाय दा बे जिनिसा जेब्ला माने मा होनो आगोलाव बिपिएफ आरो इउपिपिएलनिल' खोथामोन खिन्थु दा जिहेतु बिजेपिआबो दायित्व लानो आवगायबाय माने माने बिटिसिनि पिक्सारफ्रा सोलाय सोल' जालांसिगोन खिन्थु जिहेतु इलेक्सनखौ दाबो फोसावथ'वाखै बेफोरबायदि माने माबाखौ दा खुंथ'नो हाया मा जायो समाव नुगोन बे बाथ्राखौ खिन्थु आं दा बेबायदि जेबो माबायाव गैथ'वा गतिके राजनितियावथ' माब्ला मा जायो बुंनो हाया गतिके दिनै गाबोन नायनि माने राजनितिया माबायदि थाङो